jagrw Beth yw'n gwybod Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों जोंनिथिंजाय थियेटार सोलिगासिनो ना ओमफ्राय आलायरन थियेटार बिनि एक्टर एक्ट्रेसाथ' माबा लीना आरो नेरसोन ओमफ्राय बिसोरो जोंनि बारा गोजानाव थायाखै आरोना ओरैनोथ' जोंहानावनो थानो गोनांमोन ओमफ्राय जोंहानाव एसे जायगाफोरनिबो उसुबिदाखाय लाबोनाय जायासै आरो ओमफ्राय बै दावगामि होननायाव दोनदों बे जोंहानिफ्राय 2 किल'मिटारसो गोजान जायो ओमफ्राय मैयाबो नायहैबाय दाखालिबो नायहैबाय थियेटारखौ ओमफ्राय बिसोरबो जोंहानि न'खौ सोंनायखाय आरो आंबो इदिनो लिंबोगोन होननानै सानखादोंमोन गोदोनिफ्रायनो सिनायलायखानायखा ओमफ्राय दिनै लिंबोनो होननानै लाबाय आरोना खाम मैगंबो संखांजोबखाबाय आङो बिसोरनो ओमफ्राय दायो जोङो लायनो थांनो ओंखारबाय मुथुजों आंजों ओमफ्राय बेफोरखौनो एसे ब्लग भिडिअ बानायलांसै जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय आङो इसोरखौ लायनो थांबाय थानायनि सिगाङावनो बिसोरनि थाखाय मा मा आइटेम संखो एसे देखायनोसै ओरैनोथ' एसेबां गैया अब्लाबाबो आरोना जिखिनि संदो बेखिनिखौनो देखायनोसै आरोना ओमफ्राय मा होननो नागिरदोंमोनलाय बावगारबाय जिखिजाया थांबाय थानोसै दायो जेबो होनथ'ला ना मुथु ओमफ्राय नै दिनै आलासिफोरनि थाखाय आइटेमा बेखिनियानो बेखौ आङो अनला संगोन लाइ अनला ओमफ्राय बियो कबि भाजा बियो दुन्दिया बेखौ फिथा देनो थाखाय सुनानै दोनदो माइब्रा ओमफ्राय नै बियो अनलानि माइरं बियो बेलाथि बियो फान्थाव आरो नारें मा जागोन बिसोरलाय नैबे बेलाथिखौ नाजों संगोन ओमफ्राय बे फान्थावखौ बाथोन देगोन बे नारेंखौ बिदिनो हाना होगोन आरो ओमफ्राय नै बियो फ्राय जागोन ओमफ्राय पापर थागोन आसार थागोन ना थागोन बेखिनियानो आरोना दिनैनि आइटेमा ओमफ्राय दा बेखौ ओरैनो बहायनाल' दोनथ'दो आङो सुवाखैबो बेखौ सोमनानै दोनबाय ओमफ्राय दा उनावहाय दसे थानानै बेखौ गासिखौबो संसै आरोना लासै लासै Này ra một trận bao giờ đâu thằng này men Mama lắp không được Mama lắp rồi Ada một được Serba ini dan pun pernah ke Kisah sesuatu sumaya bidah sesuatu sumaya dari orisin yang kau kisah sesuatu sumaya sampai bila nabudan sumaya dikkiran sumaya nano dikaitan zaman itu som ada belinga apa belinga bumai belinga abu belinga dikkiran ke semua apa bikin belinga sampai buka dek pun menang ke semua sama tak kalau kau sini tahu timun sini terkena kampung dia Oi, sonali lagi kembali lagi. Enggak dia. Sonali jagrw, ani jagrw. Sonali jagrw, ani jagrw. Beth yw'n gwybod Nâng khăn này cũng không phải.
आलासिफोरनो ओंखाम मैगंफोरखौ संखांजोब्बाय ओमफ्राय मा आइटेम संगोन बेखौ आङो दहायनो देखायखादोंमोन नाथायबा संबाय थानायफोराव बारा एसेबां भिडिअ लाबाय थानाय जायासै ओमफ्राय दा संखांजोबनानै मैगंफोरा माबोरै महर लाखो बेखौ एसे देखायनोसै आरो नोंथांमोननो फिथाखौ देखांबाय देनानै बेबायदि बानायनानै दोनदों आरोना जोंहा हिमांसि बिमाया ओमफ्राय दा आलासिफोरा मोनफैबाथाय बेखौ सावनानै होसिगोन गुल गुल बानायजोबनानै लाखाबाय ओमफ्राय नै बेयावहाय खाम दङ ओंखाम ओमफ्राय नै बेयाव अनला लाइ अनला ना फिसा होलानाय जि लाथाथा जानानै थाखाय गुसु जाबाय बिदिनो जायोना ओमफ्राय बेयावहाय हारसिंबाथाय खुलिनो खस्थ' जायो नै बेयावहाय कबि भाजा मिरामिस ओमफ्राय बेयावहाय फान्थाव बरा ओमफ्राय बेयाव ना दङ र' बुंनाय मासै नै नाया नाजों बिलाथिजों एसे रोसि जेब जेब बानायबाय आरोना ओमफ्राय नैबेबो खाम कुकारा फिसा नालाय बेनिखायनो बैयाव एसे संबाय आरो बुरजाद्रायबो संनो हायाना कुकाराव थोनो जाबा बोरैबा जायो ओंखायनो बेयाव एसे संबाय ओमफ्राय नैबेयावहाय पटल फ्राय ओमफ्राय बियो पापर गैला दिनैनि आइटेमा बेखिनियानो ओमफ्राय आसारफोर थागोन आरो आसार बानलु संख्रि दाना संखांजोब्बाय नालाय आलासिफोरखौ जोङो लायनो थांनोसै हिमांसि माहा हाबना दं नोंलाय ख'आव जोंहा मुथा आयु मबाइला गोलैनोसै जोंहा मुथा भिडिअफोराव माबा माबि बुंनो थिनबाबो बुंनो नागिरा ओमफ्राय आरो रिल्सफोर बानायबाबो लिंकबाबो थैनोबो बानाया बियो बादल बोरसाखौ जेन तेन बानायबाय ओमफ्राय आरो इदिनो आं बानायबावनो लिंबाय थायो ओमफ्राय बानायस्राया ओमफ्राय आंखौसो मानसिफोरा बुङो आरोना बहाबा लोगो मोनबाथाय नोंनि मोसानायखौ नायो आङो बिराद मोजां मोनो ओमफ्राय गुमै मुथुखौबो लानानै मोसानांगौ नों मानो हारसिं मोसायो गुमैखौबो लाफा होननानै बुङो ओमफ्राय आंहासो मा बुंगोन जालायलाङो आं खोन्थानायालाय खोन्थाखायो लानो नागिरो ओमफ्राय थाया ना लिंथाबथारनानै लानांगौ होननानै बुङो ओमफ्राय मुथु माने बिदि नोंलाय मालाबा बिदिनो मोसागारनांगौ न' जाया मालाय रोङा मालाय माथो गायदे मोसानो रोङाबाबो मोसानांगौब्रा न' गोसोनि रंजानाय आं बिदिनो थाफाबाय थागोन आं मोसानो रोङा रायजोफोर गाज्रि जामोन दे बे जोङो दाउब' गामि मोनबाय बे गामियावनो दङ बिसोरो जाबायना नेरसोन माने माबा दङ आच्छा दे ला बेयावनो थाफै इयाव माइ माबा खाङाखै हागौमोन लोंखांनायला दा लोंखायसै नै मोनबाय नै हारसिं नङा मोनफैबाय नेरसोन एक्टरखौ थिखांबाय ओमफ्राय नै नेरसोना उनथिंजाय जनानै दङ आरोना लाना थांसै जोंहानावहाय नेरसोनाथ' बुंबाय थायो नालाय बिराद माहाजोन न' नोंस्रा बिराद माहाजोन होनना बुंबाय थायो ओमफ्राय दिनै नायथोसै आरोना जोंहा औ माहाजोनखा माखौ नुनानै माहाजोन नुयोदा नेरसोना ओमफ्राय अलराउन्डार नंगौ हेल' खोनाया जाला होख्राव डाइलग होनांगौ बाजै मा खबर मोजां ना दे माखौबा बुंदो जोंनि ब्लगाव माखौबा बुंदो आच्छा थियाटार नायनानै माबायदि मोनदों बेखौल' खोन्थादो मैयानिया माबायदिमोन मोजाङानो मोजां मोनदं आरो दिनै थांबावगोन आच्छा नायजोंसै गाबासै मैया गाबासै गेजेर बहाबा एसे मोदोमाव नांदों आरो उन्दुनानै सिखारदों दासो सिखारदों जिरायखै
लिनाखौ जोङो गारियाव दैखांसै लिनाया एसे मा जादोंथाय गोदोना खाथेलायनाय जादों आरो ना मा जादोंथाय आंबो मिथिला आरो लायाबानो ओंखारा आङो माबा इलेक्सन दारायनो नागिरदों जागोन दे फटखौ नोंनोनो होगोन जोङो फैलासारनि उनाव जों दायो टेपादनखौबो लांफागोन नालाय ओमफ्रायो रेडि जाथ'वाखैमोन खोमा नै गस्ला गाननानै फैबाय आरो माथो नोङो गानस्लाबनो हालायलायासै ओइ नोंखौ भिडिअ लागासिनो आङो दे आंनि ब्लगाव बयबो खेबसे मायाबा बुंदो दे नेरसोननिफ्राय जागायनोसै जानो बिथाङा बानायनानै दोनबाय जाहैनोसै मानो थियेटाराव थाबाथाय एसे रायख'बो जायो नालाय जेबो मोनजाया नालाय मालाबा अन्थाइबाबो जानो हागोन नामा जाखाङो आरो ना बिदिसो होमबा अन्थाइबाबो जागोनलै होननोसै जेनेबा दोङो जाग्रालाय थायो खिन्थु टाइमलि मोनजाया नालाय बेनो जोंनि स्टुडेन्ट सेन्टार ओरैबादि गुसु थाजिम जायनो फैयो बेयावहाय ओरैबादि गोबाव जिरायनानै थांनो गोसो जायो आरोना बारा थाब थांनो जाया गोबाव नै आलासिफोरा जोंहानाव मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनानै इथिंजाय ब्लगारबो दं नालाय गिरिधर आरो माबा लिना इसोरो ब्लगबो बानाय नालाय ओमफ्राय ब्लग बानायगासिनो आरो ओमफ्राय नै मुथा गारि फिदिंगासिनो ओमफ्राय नै इथिंजाय सासे एक्टर मोनफैबावदों हाय Ay, nung ubo mo siya yun eh. Hinayang diyo mo sa'yo. Binibinibis pa na yung rasang spot na lang. Mahama mo sa'yo na. Di mo sabay tayo din. Ten, superstar naman ka mo sabay tayo. Gari ko biyo din na. Oh. Giri जाने के लाने आलासिफोरा खाम जाखांनानै ओमफ्राय दसे जिरायबायबो ओमफ्राय रिल्सबो लाबाय आरो ना आंथ' बिसोरखौ रिल्स लानो होननानै लिंबोखादोंमोन नाथायबा मोनानायनि थाखाय बारा मोजां लास्लाबनो हायासै मात्र मोनसेल' लानो हाबाय आरो ना ओमफ्राय देनां मालाबाफोर लोगो मोनबावबा बेबायदिनो लाबावगोन आरो ना जोङो न' रिल्सखौ मेल्ला टाइम दंबावो बेरायनो फैगोन मालाबा मोजां टाइम लानानै ओमफ्राय फैनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय आलासिफोरखौ आरो देनां फैबावथो बेबायदिनो लोगो मोनलायबाय थाथों ओमफ्राय थांसिगोन ना बिसोरो एसे मा होनो जेबोथ' हरनो हाखाया जेबोथ' गैया ओमफ्राय आर'नाइ फालि गांसे हरनोसै ओमफ्राय आं लिनानो आरो नेरसोननो बिदिनो मा होनगोन फिसा गिफ्ट लाबोदों आरो ना मैया माबायाव थांदोंमोन आङो राजमेलायावहाय थांदोंमोन राज जाबायानो नामा राज फुजाथ' जाद्रायाखै माबासोमोन मोसौ गुमनायसोमोन माइ लायनो थांदोंमोन आरो ना माइनाव लायनो थांदोंमोन ओमफ्राय बेयाव थांनायाव बिदिनो गोसोखांबाय आरो ना आङो
बिसोरो इदिनो माबा मोनसे फिसा गिफ्ट लांसै होननानै ओमफ्राय बिराद फिसा फिसा गिफ्ट लाबोदों ओमफ्राय आं दायो होनसै आरोना नोंसोरो बेयाव खेवनो मोना दै जागोन नै लिनानिया थुख्रासेल' फिसा गिफ्ट माथाय मिन्थिलानो लादो ओमफ्राय नैबे नेरसोननिया एसे गिदिर आरोना माथाय मिन्थिला खाजोब्बाय अयनायसो नुनायावनो सिनायखायो नालाय दिनैहाय लोगो हमनायनि थाखाय जोंजों टाइम स्पेन्ड खालामनायनि थाखाय एकदमबारे गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिलु आपुनाक बिराद मोजां मोनदों आंबो लोगो मोननानै ओमफ्रायो सोरबाफोर मायाबा बुङो नामा बेकग्राउन्ड मिउजिक होगासिनो गिटारजों दिनै थियेटाराव फैनायखायसो दिनै जोङो मोगा मोगि लोगो मोनलायबाय आरो आलासि जानो फैबाय आरो बेयावनो मोनसे रिल्स एबा टाइम पास जेनेबा बिदिनो फैनानै दिनै लाबाय ओमफ्राय उनाव जाहाथे आरो जयै प्रजेक्ट मावनो मोनथों आरो जोंबो लिंहरनो हाथों जिखिजाया जोङो बिथांखौथ' गासिबो सिनाय मोनखायो एक्ट्रेस चेनेलबो दङ बैसागोफोरनि एलबामफोराथ' जोबोद हिट जादों गासिबो मिथिखायो नायजोबखादों गासिबो आरो जाहाथे उनाव जाहाथे जोंबो आरो मोजां मोजां भिडिअ नुथों आरो जोंबो लाबोनो हाथों बेनि थाखाय आरो दिनै थेंक इउ लिंना लाबोनो थाखाय आरो गिफ्टबो मोनलांबाय थेंक इउ वेलकाम फाय दाना नोंसोरखौ बरायनोसै एकदम बरायनो गोसो जाथारबाय आं इदिलाय थासै जों दायो धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि जानानै जोंहा नेरसोन बसुमतारी आरो लीना बसुमतारी बिथांमोनखौ बरायनो नागिरदों बिथांमोना जोंनाव माने आलासि हिसाबै फैदोंमोन माने जोंनि खाथियावनो माने थियेटार जाबाय थादों नालाय बिथांमोनखौ जों लिंनानै लाबोबाय आरो दा जों जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोनखौ माने बोथिसे ओंखाम जाहोनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो दाथ' जों बिथांमोननो हरनो थाखाय जोंहा जेबो गैया दा आर'नाइ गांसे जों माने बरायनो थाखाय जों नै दा धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय अनजि बर'आ आवगायबाय आरो दा गिबियावनो नेरसोन बसुमतारी बिथांखौ बरायनो थाखाय खावलायबाय मुंदांखा बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय लीना बसुमतारी बिथांखौबो माने जोंनि इउटुब चेनेलनिफ्राय माने हाजासे माने बरायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जोंनि धोनस्रि फुंखानि बिगोमाखौ खावलायनाय जाबाय आरो थेफादन बिथाङाथ' जोंनि डिस्ट्रिक्टनिनोखा बयजोंबो सिनायजानाय बिथांखौबो जोङो धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय बरायगोन बिथाङाबो दा माने आलायारन थियेटाराव मेन माने कमेडि रल लानानै दङ बिथाङाबो इउटुब चेनेल दङ बिथांखौबो थेफादन बयबो सापर्ट खालाम दा बिथांखौ बरायनो थाखाय खावलायबाय आङो जोंहा नै लीना बसुमतारी बिथाङाबो इउटुब चेनेल दङ बयबो बिथांखौबो सापर्ट खालाम जोंहा बे माबानि आलायारन थियेटारनि सासे आर्टिस्ट दंबावो बिथाङाबो फैफानो हादों जों जोबोद गोजोननाय मोनदों बिथांखौबो जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि जानानै गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो अनजिखौ खावलायनाय जाबाय आरो रंगिना बसुमतारी जोंहा सासे दंबावो नै जोंनि रौता माने उदालगुरि जिल्लानिनो नायल' जाल' सासेल' करिय'ग्राफार माने जोंनि धोनस्रि फुंखा चेनेलाव बिथाङा गोबां खामानि मावबाय गिबिनिफ्रायनो जोंखौ माने मेगन देखायजेनग्राया बिथाङानो सिगाङाव जों माने जेबो ABCबो नलेज गैयामोन दा बिथांनि दारैनो जों एसे एनै रोंबाय आरो दा बिथांखौबो जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय दा अनजि बिथाङा बरायगोन दा बरायनो थाखाय गुरै खावलायबाय अननानै
Background music गासिबो मोनादैया दा बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय आरो दा जोंनि माने जों खावलायनाय लेखायै माने जोंनि न'खराव नुजाफैनानै माने बोथिसे ओंखाम जानानै माने जोंखौ गोजोन होनायनि थाखाय माने रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो गोजोन्थों बेबायदि धोनस्रि फुंखा माबानिफ्राय प्रडाक्शननिफ्राय बिदि जे बरायजों आरो जेनेबा अनसायनाय मोनदों बिराद गोजोननाय थाबाय आरो धोनस्रि फुंखा चेनेला एबा प्रडाक्शना सानफ्रोमबो बिदिनो आवगायलांनो हाथों साक्सेस जालांबाय थाथों आरो जाहाथे बे प्रडाक्शना जेनेबा उनसिम थांनानै थाबाय थागोन बेखौ जोङो जोंनि गोरबोनिफ्राय आरज खालामनाय थाबाय आरोना इसोरनि खाथियाव जय बर' हारिनि जय बाय बाय